खाबुखौ होदों गावसोरनि खिथुन होख्रावफानो थाखाय। ग्रेजुवेट सुबुं सासे हाइलि क्वालिफाइड सुबुङा एबसुनि प्रेसिडेन्ट जा दिनैनि दिनाव। सैथो बाथ्राखौ बुंबा खायसे लाजि मोनो, दुखु नाङो बिखायाव। गडफादारखौ प्रटेक्ट होनो फैयो बै 5%आ। बै 5%खौ आं बुंदो, सोंथि सों। दिनै 40+ जानाय सुबुङा एबसुनि लिडार जानो माबोरै? बिहा न'खराव गथ' गथाय दङ। दानि सेंग्रा सिख्लाया एबसुखौ सालायलांनो हाया होननानै सानो नामा नोंसोरो? दानि सेंग्रा सिख्लाया बड'लेण्ड दाबिनो हानाय नंगोन होननानै? लामा सामायाव ओंखारनानै मुभमेन्ट खालामनो हाया होननानै? 40+ नि सुबुं लिडारफोरा बिथांमोननो खाबुखौनो होआ। उमुक थुमुक खामानि जागोन दिनै खारफाबाय थायो MA BA पास खालामनानै थानाय मानसिफ्रा। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो UN ब्लग इउटुब चेनेलाव दिनै बैसोरबायदि मानसिखौ आं रिप्लाइ होगोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों। माखासे सुबुंफोर दङ, दाखालि 29 सेप्तेम्बर खालि आं मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन। बे भिडिअआव गोबां मोजां कमेन्ट फैदों आरो जाय बिथांमोना गावनि गडफादारखौ, गडफादारखौनो बुंनांगोन, प्रटेक्ट खालामनो थाखाय बिथांमोना कमेन्ट लिरहरदों, बिथांमोनखौ आं फिननाय होलायनांगौ जायाखै। दाखालि थांनाय 29 सेप्तेम्बर खालिनि भिडिअआव 200निबो बांसिन कमेन्ट फैदों। बे भिडिअनि गेजेरजों 5%आनो जादों बैसोर गडफादार सानना लायो, जाय बिथांमोनहा दिपेन बर' सारमोनखौ गडफादार होनना सानना लायो आरो बिथांमोननि फल'वार्स बिथांमोननि गडफादारखौ बिथांमोना प्रटेक्ट खालामनो थाखाय कमेन्ट लिरदों, बायदिसिना बुंदों। थ' बेफोरबायदि कमेन्टखौ आं रिप्लाइ होनांगौनि गोनांथि फैयाखै। मानो होनबा नायगिरि बिथांमोना सोर मा कमेन्ट लिरदों बेखौ नायै बिथांमोनानो फिननाय होदों। थ' बिथांमोनखौ आं रिप्लाइ होलायलायनांगौ जायाखै। सैथोखौ बुंनायाव ना, खायसे मानसिफोरा ओरैबायदि हाइपार एग्रेसिभ जानानै कमेन्ट लिरो जा रेडिकलाइज माइन्ड जानाय बायदि। जे सासे सुबुङा मा बुंदों, मानि खारनाव बेबायदि बाथ्रा सावरायदों दिनै इउटुबनि गेजेरजों, अके? बेखौ फार्स्ट अफ अल नोंथांमोना सानग्रोनांगौ, नायग्रोनांगौ। जाय बिथांमोना सोरबा सासेखौ गडफादार होनना सानना लायो, बिथांमोना सानग्रोनाया मोजां आरो सोरबाया मा बुंदों बेखौ खोनासंग्रोनासो बिनि उनाव कमेन्ट लिरनांगौ। नोंथांमोना सिदा भिडिअखौ नायालासेनो एबसुनि बिर'धिता खोथा बुंदों होननानै माने सिदा टाइपिंआव फैखाबायानो माने आखाया। थ' 200 जन कमेन्ट लिरनायनि गेजेराव खायसेया मात्र 5% सुबुङा गडफादारखौ प्रटेक्सन होनो थाखाय कमेन्ट लिरदोंमोन। नाथाय बेयावबो बिथांमोना दोग्रिमारि होजादों। अब्ला सानना नाय, दिनैनि पपुलारिटिया बेसेबां नोंसोरनियाव? सुबुंफोरा बेसेबां अनसायो दा? बेसेबां मोजां मोनबावो लिडारखौ? आं आफादखौ बुङाखै, थांनायावबो आं आफादखौ बुङाखै। थांनाय बै मोनसे 29 सेप्तेम्बरावबो आं आफादखौ गाज्रि बुङाखै। आफादा मोनसे सोदोमस्रि गोनां, मोनसे आदर्श गोनां, मोनसे बिहोमा गोनां मोनसे आफाद। दिनै नोंथांमोना नायनो हागोन, सोरबाया गथ' गथाय गिदिर खांलायनाय, कलेजाव थांलायलायनाय, फरायहोलायलायनानै, गथ' गथायखौ फरायहोलायनानै बिथांमोना दिनै एबसुनि लिडार नङा होमबा? स्टुडेन्ट इउनियननि लिडार बिथांमोना, दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडार बिथांमोना।
सानना नायलाय मिनिथाव नंगौना नङा बे बाथ्राया स्टुडेन्टनि लिडार जायहा फरायनायजोंनो लोब्बा गैला जायहा न'खर खुंनांगौनि लोब्बा दङ न'खरखौ जौगाहोनायनि लोब्बा दङ गथ' गथायखौ मोजाङै फेदेरलांनायनि लोब्बा दङ बिथांमोनासो स्टुडेन्टनि लिडार दिनैनि समाव नोंथांमोना नाय गोदो बड'फायाथ' हाबा खालामाखैमोन जुलिखौनो खालामाखैमोन बड'फाया जुलि खालामदोंमोन बड'फाया सेंग्रायैनो जुजिबोदोंमोन नाथाय दिनैनि बे समनि स्टुडेन्ट लिडारफोरखौ नाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ नाय नंगौना नङा सोरबाया 15 बोसोरनि बिफा सोरबाया 20 बोसोरनि बिफा बैसोरो स्टुडेन्ट इउनियननि लिडार जानो हायो माबोरै जाथावना बेखौ सोङो नोंसोरो दिनै मा बर' जाथियाव बर' समाजाव मोजां मोजां यंग जेनेरेसन सोलिबोबाय थानाय देरफुबोनाय सोरबा कलेज ड्रप आउट जानाय सोरबा MA ड्रप आउट जानाय बिथांमोना मेलेम गैया नामा बिथांमोननियाव खर' गैया नामा स्टुडेन्ट लिडारखौ सलायनो हानायनि गोहो गैया नामा न'नि रेसपन्सिबिलिटि दंना गैया बिथांमोना दिनै बाहेरनि रेसपन्सिबिलिटि लादों बिथांमोना समस्त बर' जाथिनि रेसपन्सिबिलिटि लादों बिथांमोना मा यंग जेनेरेसनाव बेबायदि दा गैया नामा ना बर' हारिनि फरायसाफोरा जेनेबा MA BA ड्रप आउट जानाय सुबुंफोरा मा ओरैनो गोलैसोना थादो ना बिसोरनाव टेलेन्टआनो गैया ना बिसोरो स्टुडेन्ट इउनियनखौ सालायलांनो रोङा जेनेरेसन नागारना हो यंग जेनेरेसननो सोंथिया बिसो आदामोन आब'मोन सोंथिया बिसो मेन काहानिया बे यंग जेनेरेसना होख्रावनो हाया मा यंग जेनेरेसना बड'लेण्ड दाबिनो हाया सोंनाय बिसोरनियाव दिनै 20 बोसोर 30 बोसोर 15 बोसोर गथ' गथाय खांलायनाय मानसिया दिनै एबसुनि लिडार जायोब्ला दिनै यंग जेनेरेसना माखौ नायना दङ दानि समनि देरफुनाय बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सोरखौ लुगैयो लिडार सासे गोग्गोम मदद जांगिला सेंग्रा टेलेन्टेड MA BA फरायनानै कलेज ड्रप आउट जानाय बेबायदि सुबुंखौ सायख'नाय बड'लेण्डआव बेबायदि सुबुं गैया नामा आंथ' नुहुरो गोबां सुबुं दं हाजार सुबुं गोलैसोनानै दङ हाजार सुबुं साख्रि बाख्रि गैयालासेनो ओरैनो बेरायलाबायदों बिथांमोननो दायित्व हो दिनै बिथांमोननो दायित्व होनो नागिरा बिथांमोना एसेबां जुदि नोंथांमोना हारिनि साननाय मोजां मोननाय खोथा बाहायो दिनै नोंथांमोना मानो जेनेरेसन नागारनो हायाखै यंग जेनेरेसननो मानो सालायदो बे कुइसना सोंनायाव सिदा खोथाखा मानो सालायदो बुं सानो नामा नोंसोरो यंग जेनेरेसननि खर' टेलेन्ट गैया ना मेलेम गैया होनना सानो नामा नोंसोरो दानि सेंग्रा सिख्लानि खर'आव मेलेम गैया होननानै दानि सेंग्रा सिख्लाया एबसुखौ सालायलांनो हाया होननानै सैथो बाथ्राखौ बुंबा खायसे लाजि मोनो दुखु नाङो बिखायाव गड फादारखौ प्रटेक्ट होनो फैयो बै 5%आ बै 5%खौ आं बुंदो सोंथि सोंलाय गड फादारखौ नोंथांमोननि गड फादारनियाव दिनै मा इसेबां मानि खिथु खारफाबाय थायो माबा मोनसे खामानि जागोन उमुक थुमुक खामानि जागोन दिनै खारफाबाय थायो MA BA पास खालामनानै थानाय मानसिफोरा 40+ सुबुं लिडारफोरा बिथांमोननो खाबुखौनो होआ खाबु होदों खाबु होआखै मालाबाबो खाबु होदों खालि गावसोरनि खिबु गिदिंनो थाखाय खाबुखौ होदों गावसोरनि खिथु उन होख्रावफानो थाखाय नङा होमबा
आं नायनो लुगैयो सासे मोजां सेंग्रा, सासे मोजां टेलेन्टेड सुबुं एबसुनि प्रेसिडेन्ट जानांगौ होनना। बे खोथाया सिदाखा। बिखां गोथौदो साननानै बुंदो बे बाथ्राखौ। आं नायनो लुबैयो सासे मोजां हेन्डसाम सुबुं, टेलेन्टेड, MA BA पास खालामनाय सासे ग्रेजुवेट सुबुं, सासे हाइलि क्वालिफाइड सुबुङा एबसुनि प्रेसिडेन्ट जा दिनैनि दिनाव। गारि बोराय बायदि बोथिंबाय थागोन नामा नोंसोरो एबसुखौ? गावसिनि आखायाव इसारा खालामबाय थागोन नामा नोंसोरो एबसुखौ? नोंथांमोना रागा जोंखागोन। दा बै 5%आ आं नोंथांमोननि 5%नि थाखायनो मोजांखौ बुंदों। बे बाथ्राया सैथो। नोंथांमोननि 5%नि बाथ्राखौ सानासो बुंदो। बे बाथ्राया सैथो। बैसोरबायदि नोंथांमोननो खिथुआव थाफानाय, खारफाबोबाय थानाय, हदायबो गारि मटर साइकेल सानानै नोंथांमोननि खिथु खिथु खारफायो, हदायबो गारि खिबुआव नोंथांमोननो गिदिंफायो, बैसोरबायदि सेंग्रा गथ'फोरा बिसोर खामानियानो गैया ना सार? मटिभा नोंना बैसोरखौ खिबुआव दोनबाय थागोन। नोंथांमोन लेंहरबानो मटर साइकेल बाइक सानानै खारलाङो खामानियाव। बिबान होनो हाया नामा? आं बे बाथ्राखौ बैसोर गावसोरनि गडफादारखौ प्रटेक्ट खालामनायनि थाखाय कमेन्ट लिरदोंमोन बिथांमोनखौ बुंदो। नोंथांमोननि थाखायसो जानानै बुंदो बे बाथ्राखौ। नोंथांमोननि थाखाय जेबो बुङाखै आरो आफादनि थाखाय जेबो बुङाखै। आफादा मोनसे मान गोनां। दिनै बिथांमोना गादिनि लबा लुबखौ नुहुरनानैसो दिनै खिथुआव थाबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मालाबाबो सिगाङाव लाबोआ। गावसोरा मेरिड जाजोब्बाय, गथ' गथाय खांजोब्बाय, न'खर सलायनायनि खोथा दङ, न'खर सलायनायनि खोथा दङ, न' बांनि खोथा दङ। सोरबा सासे सेंग्राखौ मानो प्रेसिडेन्ट बानायनो, नङा होमबा सार? सोरबा सासे सेंग्राखौ मानो प्रेसिडेन्ट बानायनो? मानो होनबा बिसोरनियावथ' डिग्रियानो गैया। मानो होनबा बिसोरनाव टेलेन्टआनो गैया। नोंथांमोनहा मेचियर नङा बिथांमोना। नोंथांमोना बोरायबाय, बिराद मेचियर, अके? नोंथांमोना बोरायबाय, बिराद मेचियर। फन हरबा मोनसे वाट्सएप मेसेज मोनबा बाइक साबि फिदिंनानै एक्सेलेटर साखोनानै नोंसोरनि खामानियाव थांनाय बैसोरबायदि सुबुंनियाव, बिसोरबायदि सुबुङा मेचियर नङा। बैसोरबायदि सुबुंनियाव नलेज गैया। बैसोरबायदि सुबुंनियाव टेलेन्ट गैया। नङा होमबा सार? नंगौना नङा खोथाया? लाजि मोनदोंब्ला सरि, निमाहा बियो। लाजि मोनदोंब्ला सरि। आं नाम लानानै बुङाखै रावखौबो। लाजि मोनदोंब्ला सरि। आरो बिखायाव माबा मोनसे दुखु होदोंब्ला आइ एम सरि, रियेलि सरि। खोमा खेबनानै निमाहा बियो। खोमा खेबनानै निमाहा बियो। बाट नोंथांमोनहा मिथिनांगोन, बुजिनांगोन। दिनै जेसेबां नोंनियाव टेलेन्ट दङ, नोंनिख्रुइबो बांसिन बैनियाव टेलेन्ट थानो हागौ। मा थिग? दिनै नोंनिख्रुइ बिथाङा नों सिगाङाव लाबोआखै होननानै नों मिथियाखै। दिनै बेखौ लाबोनानै नाय, बिथांनियाव बा नोंनिख्रुइबो बांसिन साननो हनाय हानाय गोहो बोलोआ दं जानांगौ। मा थिग? हा सिङाव गोदोना थानाय खैलाखौ जों गोसोमसो नुयो, नाथाय बे खैलाया जि बेसेबां खामानि होयो नों बेबो मिथिया नामा? जा बिथांमोना गडफादारखौ प्रटेक्ट होनो थाखाय कमेन्ट हरदोंमोन, बिथांमोनखौथ' आं हरथ'ला दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों। मानो होनबा बिथांमोना मिथिस'हाराखै। जों बेनिफ्राय नुहरनानै बुजिहरदों, मिथिहरदों। सोरखौबा जुदि गडफादार होनना सानोबा बै गडफादारखौ बुंनायाव नोंथांमोना गावखौसो बुंदों होनना सानो। नाथाय बिदि नङा, नोंखौ बुङाखै आं। जुदि गाज्रि मोनदों, आइ एम रियेलि सरि। आरो मा बुंदोंमोनलाय? बड'लेण्डआव फैनाङा ना? बड'लेण्डआ आंनि जोनोम जायगा, आं माबोरै बावनो हानो? बड'लेण्डआ
आंनि जोनोम जायगा बड'लेण्डआव आंनि गामि दङ। आं थांगोन, आं गोसो जाबा फैगोन, आं गोसो जाबा थांगोन, आं गोसो जाबा बेरायगोन आंनि गामियाव, आं गोसो जाबा सारा दुनियावनो गिदिंगोन। बाट बेखौल'सो बुङो, सोरनिबा खोथाखौ लानानै गावआ हाइपार एग्रेसिभ जानानै सोरखौबा बुगोन सुगोन बुंनाय बाथ्राया बेना जोबोद मुगैजाथाव, जोबोद मुगैजाथाव बे बाथ्राया। सोरखौबा बुगोन सुगोन होननाया बे जोबोद मुगैजाथाव। आंखौ बुंदों नों गामियावल' फैना, बे गामियावथ' थांखानांगोन सानसे नङा सानसे, थांगोनबो। नाथाय नोंथांबायदि सुबुंमोना बुजिनो नांगोन दि बुजियाबा बोरै जानो। रेडिकलाइज माइन्डनि जानो नाङा। आं सिगाङावनो बुंखाबोबाय थादों, मैयानि भिडिअ'आवबो बुंदों, रेडिकलाइज माइन्ड जानो नाङा। रेडिकलाइज माइन्ड जाबा गावनि आंगोखौबो सिनायनो हाया। सोरनिबा फंसे रावाव नों गाज्रि मोननानै रेडिकलाइज माइन्ड जाना थायो, नोंखौ सोर होबथानानो? बेखायनो बुङो सफ्टवेयार आपडेट खालामना ला। मबाइलाबो हें जायो सफ्टवेयारखौ आपडेट खालामाबा, बेखायनो आपडेट खालामना लानाया मोजां आं सानो। मा मबाइल कम्पिउटाराबो हें जायो सफ्टवेयार आपडेट खालामाबा, थिग बेबायदिनो जोंनि खर'आबो हें जायो, बेखायनो आपडेट खालामना लानाया मोजां। थ' बुंनो सानो जाय बिथांमोना बिदि कमेन्ट खालामदोंमोन ना, आं खोन्थाखाबाय जोंहा तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशननि बे मोनसे आइडि कार्ड, नोंथांमोना बयबो फल' खालामनो हागोन। जोंनि मावनायफोरखौ बे आपडेटनि गेजेरजों मोनगोन। नोंथांमोना तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशन होननाय मोनसे फेसबुक पेज दङ, बेखौ फल' खालामना लानो हागोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर। बाय बाय, खुलुमबाय, बाय बाय।